दावखायाव नै Good morning guys, hello everyone, welcome to my channel. So guys, जों दायो नै थास' गायनो नागिरदों. So guys, नै दायो थास' गायनायनि लाहार फाहार खालामबाय. हालौग्रोना लाबाय जों सिगांहाय. रटार होगासिनो दायो खननै खनथामसो होनांगौ थारमाने हाया मजबुत मोना एसे गुरै खालामग्रोना लाबाय guys. बेनिखायनो जों हालौग्रोना लाबाय, रटार होग्रोना लाबाय. नायलांबाय थालाय आंनि बे ब्लगखौ. So guys, आं दायो थास' गायनो नागिरदों. थास' नै आसिना थास' नै बेखौ ओरैबायदि दाम जोलैयानो 60 थाखा किल'. ओमफ्राय दायो गायनोसै जोङो. गायनायखौ नायलांबानो जाबाय गाइस. जों दायो नै 1 कुइन्टेल लाना फैदों दायो थास' जोलैखौ. नैबाव 40 दङ, नैबाव ओमफ्राय 60 केजि दं. नै गायनि सिगां हाखरा जोंना जावना लाखानाय सिगांनो अलरेडि दाख्लैफोरनो जावनाय. ओमफ्राय दायो बेयाव माब्रै खालामदों होनबा नोंसोर नायनो हागोन. नै बेयाव बयलार खि होजोबबाय हाखर जावनानै. सेस बयलार खि होजोबनाय, बेयाव हासार होजोबबाय आरो. ओमफ्राय जोंहा गायनि सिगांनो बिदि मोनसे नांगोलजों खनसे बोना लाग्रोनांगौ जाहैदों. बोग्राखौ नुनो हागोन नै जोंहा गामिनिनो दादि जायो आंखौ. बिराद गिदिर मानसिया गिदिर खिन्थु बैसोआ माबाया आरो एसे नै जोंहा दायो नांगोलजों एवना लाग्रोनांगोन बेयाव खनसे स्रायनो आरो. नांगोलजों एवगासिनो दायो एसे एरखुलांग्रोनांगौ बुस्थुआ. बिदाना मोजां जायो होनबासो. नै लागायगासिनो 1.5 घन्टासो जागोन गाइस. 1.5 घन्टानि एसे बारा दं दायो बे जावनाया. नायनोसै उनफ्राव माबायदि जायो बिनि फिथाइफ्रा, खस्थ'नि फिथाइफ्रा ना मा होनो? गोदै जागोन ना जाया? एवफुगासिनो दै जोंना. 60 थाखा लादों केजि ना मा होनो? लागायगासिनो नै. जोंनिया खिन्थु एसे लेट जाबाय गाइस. नोंसोर हायोबा एसे एडभान्स गायबानो जाबाय सोरबाफोर गायोबा. जों दायो नै जानुवारिनि बेसेबां दिनै 27 ना 28? जों जानुवारिनि 28आव गायदों आरो दायो बर्थमान. हायोबा नोंसोरो माबायावनो गायनांगोन ना, डिसेम्बरावनो गायनांगोन दा. डिसेम्बर बा ने डिसेम्बरफ्रावनो गायनांगोन बे बुस्थुखौ. होनबाना थाब जाबाय आरो. सोरनाबा ओंखारहांबाय, नों गोजौ जाहांबाय. जोंना दा लेट जाबाय गायनाया. जेबो नंला, मालाल' मोजां ओंखारबानो जाबाय ना मा होनो? नै गायनायखौ नायना लादो रायजोफोर एसे. नै माबायदि गायो, खिबुजों खिबु होनांगौ आरो खर'जों खर' होनो बेखौ. मोननै भाषायाव आरो खिबुजों खिबु, खर'जों खर'. नायना लाबानो जाबाय. नै एसे गोजान होबाव बेखौ. इ जागोन. दे जोंहा नै बिथाङा फोरोंबाय. बिराद खेथि मावनाया 12 बोसोरनिफ्राय मावदों बेहाबो. ओरैबायदि एक्सपिरियेन्स दं आरो बेयो खेथियाव अस्थादथार. एकदम स्कुल दरखंखौनो नुवाखै बेबो. 12 बोसोरनिफ्राय खेथि मावना फैनाय. नुबाय मानसिखौ माय नुदों एसे. Good morning guys, hello everyone, welcome to my channel. So guys, आं दायो नै मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों. ओजाय सानजाहा राङापारा. दसे बेरायहैनोसैलाय ओरैहाय टाइम पास आलासि जागदावहैनोसैलाय. एकदम गामियाव दंफैना दा बर्थमान आङो 3 थारिखआवसो थांगोन बेंगलराव. ओमफ्राय दायो जास्ट ओरैनो बेरायहैनोसै ओरै बिखुनजोफोरनाव. नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जायो ब्लगा लोगोफोर. स' गाइस बिदिबा थौदो आंजों लोगोसे. ट्रेना दाबो फैयाखै, नै स्टेसनाव दं आं दायो नेगासिनो. उदालगुरि स्टेसन बियो गाइस. ओरैबायदि गोलाव दै. नायनानै लाबानो जाबाय एसे उदालगुरि स्टेसना माबायदि. नै बिथिंजाय बानायहांगासिनो दासो बिल्डिंफ्रा. ओमफ्राय बैथिंबो कन्ट्राक्सन सोलिदों. नै बिथिंबो कन्ट्राक्सन सोलिगासिनो दायो बर्थमान. हाहा गाइस मोनफैबाय नै जायगायाव दायो थाबायगासिनो.
बेखौ नायदोलाय नै राफारा स्टेसना बेनो ओरैबायदि गोलाव Oh my god, nice. Rang rupa dersin nonga seni online ayase desin. Ikan nang lah. Jangan lebih sih barang bola kalah dengan. Barang di benda. Ah, Urea dah. Sahabalan hasil sing. Biar aja pores kelijim lah. Naur nasul ni. Nasul ni. Ikut bar mana cik? Ya. Ikut bar mana pun. Lama dong nama tangga. Lagi ya. Oh, thaman nang. Ah. Sirsi जानाय जाबाय नांलाय बियो ने Sirsiनि खाथियाव थांसिगोन नोंसोरना बेलेगलै बेलेगनि अयथासार माबायनो आरो थांफैयोगा नुवाखै नोङो दाख्लै माबायानो गैला होमबाबो थाम्फैया गैला माने थाम्फैया खारगोआखै ओरैबायदि थाम्फै बेयाव बहुद खम थाम्फैया दाउला खासियानोबा गाइस नै दाउला खासि जेजों सारनो नागिरदों दायो जेजों आन्दाज मोनखादों नामा बुस्थुआ ओइ खारलांखाबाय न' सिङावबो हाबो जानाय प्लान गैया नामा न' सिङाव हाबो जानाय बैयाव बैहाय भिडिअ बानायलायनोमोन ना खनसे सारबाथाय गिखागोन बेयो लासै थां एसे खाथियाव खन जाहो दावखायो हनै मोनबाय नै दहाय सारना मोनैया 2 केजि जाखागोन 2.5 केजि 3 केजि जागोन 3 केजि बिराद गिलिर मा थास' होनदोंमोनलाय हा बासर थास' बासिखि बिबार वाव गाइस नै जानोसैलाय जोंहा दाउला खासिखौ लागा बानलु गुन्दै नामा कालार जाखाबाय गोरमेजिम ओंखारदों माथो जानोसैलाय नै जाबाय होनांला जाबाय आलुजों एवबाय नै बेखौ माखासे बै सबायसो दा स्ट्रबेरी जानोबा गाइस नै लागाव ओरैबायदि बरिया नै जोंना आबादारिया बेनो नै बिसोर बायग्रा कार्पेटियाननिफ्राय फैदों जाहैदों शोरूम रिलायंस शोरूम में पड़ा है अपनी हाँ पार्टनर कोरिया ले